खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै ओरैबायदि मोनसे स्टोरी आं नोंथांमोनजों सावरायलायगोन जाय स्टोरीखौ नोंथांमोना हयथ' जिबनाव खोनासंफेराखै बा जिबनाव रावनिबो माबा भिडिअफोराव नुफेराखै ओरैबायदि मोनसे स्टोरी जाय स्टोरीखौ खोनासंनानै नोंथांमोना मोदोमनि खोमोनफोरा थिया थिया जाजोबगोन गिनानै दिनैसिम रावबो बेबायदि माने खामानिखौ गोसोजों भाबिनोनो हाया इमान गेदेर खामानि सोरबादि मावनो हागौ आरो बे स्टोरीयानो जाबाय पाकिस्ताननि घटना मोनसे सानसेखालि मोनाबिलि समाव नोंथांमोना गासैबो मिथिगौ मुस्लिम मानसिफोरा गोथैसोखौ माबायाव बाक्सायाव सोनानै ओमफ्राय फबनानै दोनहैयो बिदिनो बे सानसेखालिनि घटना गोथैसोखौ सासे सिख्ला गथ'मोन बे गोथैखौ लांनानै बिसोरो फबनानै गारबोबाय ओमफ्राय अखानायै बिसोरो नामाज फरायनो होनना थांनायाव नायहैबा बे बाक्सायाव एसे माने लोरसोर मोनदों बिसोरो माबा मोनसे खेवनाय बा माबानाय बेबायदि बिसोरो मोननानै बिसोरो पुलिस थानायाव थांनानै कमप्लेन हैबाय खाथियाव पुलिस थानायाव बिदि कमप्लेन हैनाय लोगो लोगो पुलिसफोरा फैबाय बेयाव सोर चौकीदारमोन सोर मामोन नागिरफैबाय एसे सोर थादोंमोन हराव ओमफ्राय बै गोथैसोखौ बेखौबो लाना थांनानै पस्टमर्टम खालामहैफिननायाव ओरैबायदि मोनसे गेदेर रिजाल्ट ओंखारदो नोंथांमोना माने सिमाङावबो बेफोरबायदि खोथाखौ भाबिस'नो हानाय नङा नोंथाङा ओरैनो गाज्रि खामानिनि बेसेबां गाज्रि खामानि नोंथाङा साननो हागोन बैफोर गाज्रि खामानिनि माने एकदम सब बारगालांजोबदों बेफोरबायदि काहिनिया बै गोथैसोजो बै चौकीदारा जायनि मुङानो जाबाय मोहम्मद रिजवान पाकिस्ताननि बिसोरो बिदिनो बै सासेखौ हमनानै टटेल 49 बिदि हिनजावसा मानसिफोरखौ रेप खालामदो जायनो गोथैसो गतिके जोङो मानसि जानानै जोनोम लानानै बेफोर खामानिखौबोदि मावनांगो नोंथांमोना माबोरै बे खामानिखौ मावनो हागौ नोंथांमोना साननानै नायसं इमान गाज्रि खामानि बे काहिनिया पुरा दुनियायाव मानसिफोरखौ माने सिन्ता खालामनो गोनां खालामदो जे गोथैसोआबो दिनै माने माबा गैया कुनु माने सिकिउरिटि गैया गोथैसोखौबो मानसिफोरा माने ओरैनो नागारा बिनिफ्रायनो बै मानसिखौ फासिनि साजाबो होदो नोंथांमोना गुगोलफोराव सार्च खालामबा मोनगोन बे काहिनिखौ माबायदि बिसोरो सानैमोन सासेखौबो उनाव हमनानै फासि होनाय जादों आरो बिखौबो फासिनि साजा होदो नोंथांमोना गुगोलाव मोजाङै सार्च खालामबा मोहम्मद रिजवान डेड बडि रेपार होननानै सार्च खालामबाबो नोंथांमोना मोनगोन जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बिदिनो भिडिअ नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।